हेल' लोगोफोर दिनैहाय गामिनि दखानावनो थांना फैनि बायदिसिना जोबजोबथारबाय देलायग्रा दखानाव थांबाथाय नायलाय माखौनो फसायलाबायखायो गं गोनां हेयारबेन्डखौनो फसायनानै लाथारलायबायनि आंना बिनानाव मावजि सनाया थाबायलांगासिनो नै जोङो बिनानावजों आंजों न'निफ्राय गामिनि हाथाय जाग्रा दखाना 10 मिनिट 15 मिनिट लायो थाबायनानै थाङोब्ला जि गोबाव जाखाबायमोन दे न'निफ्राय बाहेरायाव ओंखारथारिया जेब्लानिफ्राय लकडाउन जादोंना बे समनिफ्रायनो गैखाया न'निफ्रायनो जेरावबो थांनो रोंखायाखै खाथि खालानि दखानावबो थांनोनो रोंखायाखै दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारफिननाय जाबाय आरोना माबायदि नायहैनोसै खुलिदोंना खुलियाखै दखानफ्रा नै जोंना लामायाबो गेजेर गेजेर हाखर गोजा जै गारि गिदिरफोर फैबायना कारफोर फैबाय गखाला आरोना जाय थाबायनानै थांदों बियो सारखौ जाखायो ओरैबायदि दैयानो दिमोल थाखायो अन्थाइबा बेवहायलाय एसे मोजांसाब आरो नै थाबायगासिनो जोङो दाबो सहैथाराखै बारा मानसियानो गैया आरो नैबावथ' लाजाखाथारा नै लामाया आयौ बाजार खाथिनिथारा आरोना बियो एकदम दैयानो दिमोल थाखायो फुख्रिथां माथां बिलोथां माथांनो अबेजों थाबायलांनांगौ दे नायलाय लामायानो गैया गेजेरावनो फुख्रिथां माथां दिमोलसो जानानै थाबाय ओरैबायदि असाइसखा नायलाय मा रोखोमखा मोनफैबायानो नै बाजाराव बेंकआव एसे हाबग्रोनोसै फैसाबोथ' गैखाया बख'आबानो सफैबाय नै बेंकआव बेंकनिफ्राय नाहरबा नायलाय बाजारखौ माबायदि नुहुरो बेवहायबो दिमोलखा दैयानो हनै गारियानो माबायदि खारलांनांगौ एकदम लाजाखायालै लामाया दाबो मोना नै बख'नोनो दखानाव सफैबाय नै ओरैनो दखाननि आयनायाव माबायदि नुदों फटक लाबाय आरोना दिनैसो गोबावखासैमोन देलायग्रा दखानाव हाबनाया जेबो गैखाला लबारबो खानाय खाग्राबो गैखाला बोराय जाजोब्बाय एकदमनो गोदानसो लांफिननांसिगोन फसायबायानो हनै गं गोनां हेयारबेन्ड आयनायाव माबायदि नुहुरो फटक लानायदों आरोना फैबाय बुरजा लायाखैलै एसेल' लादों लोगोफोर बायनोनो हाखाया नङा होमबा